मानो बुथारनांगौ दे आङो बै सानखालि जुदि आं रागाखौ एसे कन्ट्रल खालामना थानो हानाय मोनबा बेफोरबायदि जेलाव थानांगौ जानाय नङामोन। बे जिउआवनो खोमसिल'सै खोमसि सिगांथिं नायबा खोमसिल'सो नुहुरो। गावगायनि फिसालाखौबो बुथारना लाबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसामोन बियो। दुखु मोनो आङो आबा। नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ? रागाखौ हमथानो हाया आङो नोंनि नोम्माया। बे रागायानोथ' एकदमबारे समाव खैफोदाव खोख्लैना होयो। आंबो जुदि बै सानखालि रागाखौ एसे कन्ट्रल खालामनाय मोनबा दिनै आङो जेलाव थानांनाय नङामोन। ओमफ्राय नोंहालाय गावगायनि फिसालाखौनो मानो बुथारना फैखो दे हा? बेफोरबायदिथ' जाद्रायनाङाना, बेफोरबायदि खालामद्रायनाङा आंनिबा। नों सिरिथा, नों जेबो मोनथिया। आंनि न'खराव मा सोलिदोंमोन मा सोलियाखैमोन आंसो मोनथिगौ। बेखौनोथ' मोनथिखायनोथ' आं सोंबायना। नोंहालाय नोंनि फिसालाखौनो मानो दानथारना फैनाय? दङ, कारन दङ। नङा जेनेबा कारन थाबाबो थायाबाबो गावनि फिसाला असेखौनो बोरै दानथारनो हागैब्रा? आं हानाय नङाहाय मा, आं हायाबो। जेनेबा हागौ थेवब्लाबो गावगायनि फिसा फिसौफोरखौ हाया दे। फिसाबाबो फिसौबाबो रागा जोङो मोनथिबाय? एसेबां गिदिर गोरोन्थि मावबालाय सोर सहायना थानो हानो दे? रावबो हाया, नोंबाबो हानाय नङामोन खोमा। बेखौनोथ' सोंगासिनो नोंनि फिसालाया मा एसेबां गिदिर दाय मावनायमोन? खिन्था माने आंनो। नोंलाय मोनथिनालाय मा खालामनो दे? बेफोरखौ दिहुनबाय थानो गोसोबो गैखाया आङो। गोसो गैयैखायनोथ' गोसोखांनानै गाबबाय थायो गेबे बफा होनलायनाय। गाबा बेलाय आंनिसो गोसो। सिरि था नोङो दुलुर, बखिबाय थानाङा। आंखौ सानसे मथे गाबनोबो होआ नोङो। मा नोंहा जेबो टेनसनानो गैया नामा हा? नोंबोलाय माथो जेलावनो दङ, नोंहा मा जेबो टेनसन जाया नामा? टेनसन जानालाय मा जाबावनो खबाइसि आब'। टेनसन खालामबानोथाय गगोन नामा नोङो जेलनिफ्राय? गवा। आंनाथ' साजायानो 10 बोसोर मानि दंबावो। नोंनिया बेसे बोसोर? मोनथिया आङो। आंनिबा नोंनिया साजाया थैनायालागै खोमाहाय। माने उम्र केद खोमा। मानोना नोङो दानथारना फैखादोंना। बेनोथ' दाय मावनायनि सिगां एसे साननांगौब्रा। नों आसल मथे नों जेलाव थानो सुखुवाखैनो आं मोनथिगौ। आंहाथ' अयभास जाखाबाय, आं बारा जेबो मोनला। मोनो थेवब्लाबो आंहा अयभास दंखायोना। दा नोंसो थानो सुखुवाखैना ना? ओइ दुलुर, आंखौ बांद्राय रागा फोजोंनाङा दे। आंना खिन्थु रागाबा बिराद गाज्रि। रागा जोंनो गोनांबा गावनि फिसा फिसौ रावखौबो नाया। नोंथ' आरो सोर? नोंखौथ' आं सिनायनोनो हाया। बेनिखायनो चुप-चाप सिरि था। आंखौ सानसे मथेबो गाबनो होआ नोङो। बखिबाय थायो साला। आयु बालाखानि दाखुलि हिनजावा खालि रागा लथार। सोंबाबो खिन्थाया। सम सम गिखांनायबो मोनोहाय। ओमफ्राय सोङालासिनोबो थानो हायाना। सोंनो लुबैबाय थायो आङो। खिन्थायाबो साला बैथालिया। नंमारगौ दे, बे रागनि थाखायनोथ' बेफोरबायदि जेलाव थानांगौ जाबाय दिनै। नङाबा आरामसे न'आव मिनि खुसि रंजा खुसि नायै बेदरै जायै लोङै थानो हागौमोन। दा था, नोंनि बे रागानि थाखायनो नों बे जेलाव सेवनानै था। दिनै आङो मोस्रोम बाजैखौ फन खालामनि र'। न'आव बेसेबा थांनो लुबैदों आङो। नाथाय बोरै थांनो दे? मोस्रोम बाजै आरो आदायाथ' आंखौ थांबाथाय बोरैबासो खालामखागोन खोना। आं मोस्रोम बाजैखौ दिनै फन खालामथारनि र'। न'आव थांनो लुबैनाया आंहा हाथारला। न'नि मोखांखौनो बेसेबा दिन जाबाय नुयिया। दिनैबा हले आङो मोस्रोम बाजैखौ फन खालामथारगोनलै। ओइ गियान गैयि हिनजाव, आंनि जेकेटखौ आं सुनो होदोंमोन माथो, नों मानो सुवाखै? मायो जेकेट? आं सुनो नायदोंमोन, बावदोंलै बेटाव। मैया सुनो नागिरदोंमोन आङो। बेटाव नों मानो बेफोरबायदि मा जानला मोनला जोलाबायो आंखौ? साया नामा? सादों आरो होबावनांगोन आरो होबावनांगोन। मा इसेबां गियान गैयि हिनजावलै नोंलाय? मैयानो सुना होनो होदों आङो। बादुलि नोम्फानि न' बायदि मोनदों नामा नोङो? मा इसेबो गियान गैयालै नोङो सनिया। दा माखौ गानलांनांगौ आङो? माबा दायो सुना होगोन दे आं बेटाव। रानगोन आंनिया रानगोन? माबायसि हिनजाव मोननांगौ, माबायसि हिनजाव मोनदोंलै आंबो। एकदम जिउआनो सान्थियानो गैला आंहा जिउआव। दानो बुसिन बुनानै हारा सारा सिफायजोबना दोनगोनलै रहर। गांसेबोथ' बायना होनो हायानो हौवानो जेकेट थेकेट। सुना होनोबो हाया नोङो बोरायफोरखौनो।
मालायबा गुबुनफोरनि हिनजावफोरा हाजिरा खामला मावै मावै हौवाफोरनो गस्ला लंपेन्ट होगासिनो आरो जाहोगासिनोबो नोङो नों साधारन गस्लाल'खौनो सुना होनो हाया नामा दाबो सोलायनो रोंला खामानि मावनो बायोबा आरो गियान गैयाबा हाबाखौनो जानाङा मोनथिबाय थांफिन न'फोराव आंनि नोजोरनिफ्राय गोजान जालां माबायसो बे बिरदावा मालाबा समाव सानखांलायलाङो न'आवनो थांसै खोमालै आं होननानै नाथाय मा होननानै थाङो दे आं न'आवबो आरो दा हाबाबो जाबाय बोरै थांबावनो दे जेखिजाया आं दिनै मोस्रोम बाजैखौ फन खालामनि र' न'फोराव थांनानै फैसा उनाव लाबोबासो आंखौ एसे अनसिगोन खोमा बे साननैसो आरो आं थाइसेबो फैसा होनो हायाखैना बेनो हेलौ सोरो मोस्रोम बाजै नङा नामा मोस्रोम सोर मोस्रोम आं मोस्रोम नङा रं नाम्बार जादों दे आया मेरे माथो मोस्रोम बाजैनि नाम्बारमोन बोरै नोंनियाव थांखो आयु अबावथ' नांदों बिलाय आंगुरफारा गामियावसो नांदों मा आंगुरफारा गामियाव आयु सरि दे आं बाजैनोसो हरदोंमोन जोंना बाजैनो गाज्रि मोननाङा दे रं नाम्बार जाबाय गाज्रि मोना दे ओमफ्राय नोंलाय बबेनिफ्राय हरदों आङो माबा खोरोमगुरिनिफ्राय हरदोंमोन अ माबासो दे बियो आंगुरफारायावसो गोलैदों रं नाम्बार जादों ओमफ्राय नोंनि मुङालाय मा आंनि मुङा सनिया नोंनियालाय आंनिया एनिया अ दे होनबा गाज्रि मोननाङा दे माने आं बाजैनोसो हरदोंमोन बे नाम्बारा बाजैनिनो थारमोन सोलायबाय खोमा बियो औ दे जेबो नङा दे औ दे होनबालाय औ दे आयु बाला बोरै आंगुरफारा गामियाव नांनांगौ जाखो दिनै आं बाजैनोसो हरदोंमोन बेलाय माथो बाजैनि नाम्बार थारमोन बाजैया नाम्बार सोलायदों खोमा र' आं आइनावनो बिनांगोन बाजैजों रायज्लायथारनोसै आं बाजैजों मोजां जाबासो आं न'आव थांनो हागोन नङाबा बोरै थांनो दे न'आव थांनो लुबैसोबाय आङो एसेबां गोबाव जाबाय न'आव थाङिया बे जुमुनायाबा हारसिं बोरै दङ फनबो खालामाखै र' आङो फनानो नाङाखै माथो बिनियाव नेटानो गैया खोमा दहाय हरदोंमोन आङो नाथाय दा हरथ'वाखै फनानो नाङाखैमोन दहाय बेनिखायनो हरथ'वाखै आङो बिथिंजाय आरो न'आवबा मा खबर तुन्द्राखौबो खबरखौनो लायाखै माथो आरो नानिखौबो मादैखौ फन हरनि र' हेलौ बिबारि मादै मा खालामदों दङ ओरैनो नोंहालाय मा खालामदों दङ र' मादै आंबो ओमफ्राय तुन्द्रायालाय माथो खालामदों तुन्द्राया दङ ओरैनो मा रायज्लायनो नामा तुन्द्राजों नाङा दे रायज्लायनो रोंनाय नङा बियो बुजि मोनगोन थेवब्लाबो आंनि माथोखौ खोनाबाथाय ओमफ्राय बिबारि थिलुमोनालाय मा दाबो फैला मायोहाय मोनथियालै मादै मालाबा थांगोन दा बुंनायालाय बुंदों साननैसोनि उनाव थांगोन होननानै थाब फैबा हामगौमोन न'आवलाय माथो मोदायफोरासो बासा लासिगोनहाय बेफोरबायदि थायालासिनो थाबाथाय रावबो मानसि थायाबा माथो मोदायफोरा बासा लायोनोहाय बेनोथ' मादै मा खालामबावनो फारसेथिंजाय आरो जुमुनायाबो थांबाय मा जुमुनाया अबाव थांखो न'आव थांबायलै मादै आं थांनोनो होआखैमोन आया न'आवलाय मानो थांखो दे माबा मादै मिनि सोराङा माने बिग्रायनि फंबाया फसायासै बेखौ आयौ फसायासै माथो फसायदोंसो होनना बुंदोंमोन मबाइलावलाय जेनेबा फट'आवलाय फसायदोंमोन नाथाय मोगथाङाव फसायासैनो माथो बुंबावनो आरो मादै मानोथ' फसायासै दे जमुनाखौलाय माथो मोजाङानो नुयो बारा गाज्रिबो नुवाथ' माथो बुंबावनो आरो मादै मालायबा गावबा गाव फसायनाय बिदिखायनोथ' दा दुखु मोननानै फैबाय आरोना न'आव हारसिं आयु गथ'आ नाखानानै औलै मादै आङो थांनोनो होआखैमोन दा माने बिबो थांनाय नङामोन खोमा मिनि सोराङाबो आरो माबा सप्तासे सुथि लाना फैनाय मानसियानो लोगो थांनो ओंखारबायना ओमफ्राय जुमुनाया एसे बोरैबा मोनबाय खोमा बेफोरखौ खोनानानै दा आरो बिसो थांबाय माथो मा होनना बुंबावनो आयु हारसिंनो बोरै थागोनबा दरजा खिरखिबो बुलायोमोननो माने मानसियाबो ओरैबायदि माने दुखु सहायनांबायना मादै बियो बेनिखायनो जेबो गिनाय सिनाय गैला खोमा बिदिनोथ' बिबारि जोबोद दुखु सहायबोबाय दे गथ'आ मोजाङानो नङा माथो बिनियाबो खाफाला उनाव मोजां जानोबो हानाय देनाय थेवब्लाबो सिख्ला टाइमावनो ओरैबायदि दुखु सहायनांबोबाय गथ'आ औलै मादै तुन्द्राया मोजाङै दङबा ओमफ्राय मादै ओमफ्राय नानियालाय दङ नानिखौबो हगारदों आं दानि दे
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सरि मानोना दुखु जादों आं दुखु बुंनो थाङोबा गायदिना बिराद दुखु दङलै लोगोफोर दुखु थेवबाबो दुखु गैयै बायदि थाफायो आं लोगोफोर नाथाय बिराद दुखु दङथ' आंनियावबो लोगोफोर मानसिनि जिउ नालाय दसेनो मा जाब्रबो जेबो गेरेन्टियानो गैया बिदिनो ना लोगोफोर नोंथांमोननियाबोथ' दुखु दङना मायबा नङा मायबा मोनसेबाबोथ' दुखु दङना बयनियाबो माने दिनै आं भिडिअखौनो बानायनो गोसो जाथाराखै आरोना थेवब्लाबो एसे गुसुङैबाबो लाबोबाय आरोना जाबाथ' जा ओरैनो भिडिअआथ' दिनै बारा मोजां जायाखै आं मोनथिदों आरोना लोगोफोर थेवब्लाबो लोगोफोर अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना खुगाफोराबो थांलाय लांलालै लोगोफोर माथो बुंबावनो एकदमबारे मा बुंबावनो दे होमबा लोगोफोरना जेबो गाज्रि साज्रि मोननाङा गाबोनो जेबो प्रब्लेम जायाबा लोगो मोनसिगोन आरोना मानसिनि जिउ जेबो गेरेन्टि गैया दे माला मा जायो जेबो माबा गैया थेवब्लाबो जुदि गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा बा आं थैयाबा बायसान्स थैफ्लांनोबो हानाय ना न' लोगोफोर माला मा जायो जेबो गेरेन्टि गैयाना बुंना दोनखाबाय आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दै जेबो गाज्रि साज्रि मोननाङा